Chini bubagrani thansani bisingtei tai chini medam ni dagi mungbaike jeng kaisa tini o salka korbuk bisi olindro parawo kaisa jeng chini yudro kosto khaimani bisingtei jeng tini bibinno party ni phainai 14 পরিবার 15 পরিবার 38 বুতার जों chini thansani mario bubagrani phan baike chini tai medam dolini phan baike जों tini saktar mungbai tini जों thansani mario to pemele chini preparation ungjaka जों je koyekdin age जों namani taibo kotorongna tongmani kintu kisuta chini program rokni khetreo जों asukta malia kintu success nongkha pray ek sapta dore जों preparation nalaimani chini YTF regional committee korbuk ni ngai जों bwskango kwbangma जों podokep nanai chini bwskango जों 30 tarik nana tongmani kiseta chini official program ni bagai जों hall rokmalia chini korbuk malki bata solo जों 2 hoite 3 tarik ni bisingo ekdom kotor ke chini YTF korbuk regional committee ni ngai chini sara korbuk division ni जों chini youth no जों kaisa kotor ke जों kaisa program khainai chini সংগঠননি বসখাও जों বাইকে থানসানি মারিনো চিনি তিপ্রাসারনো তো ফাইমান চিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে আবো जों ওয়ান সলাই দंगो তাই স্টেপ के जों চিনি অরিজিনাল কমিটিनि ओंगैनाय চিনি তিপ্রামথা YTF बुबाग्रानि तुइदुमा बिसिंगै जों चिनि सारा चिनि कोrbuk डिविजन एन्टायर कोrbuk डिविजन चिनि युथ दंना जों थानसाव तो फाइनानि हनै जों चिनि मेन लक्ष्य चिनि बुबाग्रानि लगि दंनाय चिनि YTF रिजनल कमिटिनि जे समाय तामो पार्टी याकार फाइनानि खाबाय खुबाय लामसगो पार्टी याकार फाइनानि खाबाय खुबाय लामसगो याकार फाइनानि पार्टीनि खाबाय खुबाय लामसगो बुबाग्रानि जों তিনি অলিন্দ্রপাড়া কাইসা 15 পরিবার বিজেপি नो याकारै त्रिपुरा मथाखौ जों जयेन खेपेहा खायफाय माने कारनावहा जों दीर्घदिन जोंनि जे इ लामा कम से कम 30-40 বছর তো কাহা जों एकदम ताहनाय बंचित लामानि बागै हिमानि थांनि एकदम चिनिपारानि बागै एकदम बंचित बिनि बागै जों तिनि सार एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा आरो तिनि इएम मैडम दुली रियां जोंनि मानजामुबाय जों तिनि 15 परिबार बीजेपी नो याकारै त्रिपुरा मथाखौ जों जयेन खेपेहा borok norok kisus khonagi khonaka borok ichhai ke thai borok ekothai saka puila saka जों तिप्रासारा हामजागो थायो तारमाने तिप्रासानि बागै तिप्रामथा सामुं खायो आबुनि उद्देश्य जतनि बुखावा जतनि जागा अब छि थांका अब क्लियर कुबुइनि जागा तनाय दफाना हामजानाय साबो तिप्रामथा आबुनि बागैनो दफाना हामजाय बर फायो बरनि भाई आं हामबाय जानो दिनै बस आगानि भाइगा आबो बनस बरक गया किन्तु बरक नायखा जे तिप्रामथानो राग्रिमि आंके तिप्रासारो रागलिया सुजाको आउनि बागै से बरक तिनि तिप्रासारा हामजाय फेमिनि कारणे बरना आंब्लायके हामबाय जानगो जतनि बागै आबो तिनिनो बो मेसेज अंत हामबाय बरनि 15 परिबारनि 38 बुटार जोंनि होया बरनो बरक जोंनि हरि जयेन भयो आबो से सबसे बरक जोंनादि बरनो जे अनरेबल इयामबो दङो फालियां मानो बरक सोनो रिहरि देखाय नन सोनो बरक सोनो रिहरि जयेन रुफादि जयेन ना फादि जन सहयोगिता ना हिनेनो अमा हाय कायसा लामा चिनि बुबाग्रानि नेतृत्वे दफानि सामुन राग्रना निके बुबाग्रानि जे याकनो बुबाग्रानि पार्टी बुबाग्रानि थानसा नि इमां एवं त्रिपुरा मथानि जे इमां आबनो जों राग्रना नांनाय आबन बागै बर राग्रनानै बागै फैयो आरो सानमुक्त दिको दिनि जारा बंचित तनाय बरक आरो जागा खोना जागि एकथाय नेतारक बरनि खुनजुरा बरनि कबनो खुनजुरा हाबजागलिया हासे हाबलिया माने ओ ताव हना आबनो कैसा तंगले गांग पारिले माजी हाला हायनि बरक सावसु न आबो चिनि कोगिया बरक सावु हेंका बा बरक खाजाक सुकाफो हायनि बरक चिनि आरो फाइल नमचु सुजाखे आबो चिनि तिनि मेसेज आबो हाय दिना